गिबियावनो बयनोबो गोजोननाय हरबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों, जायजों गुसुं समावनो गासै फिसा गेदेर रादाबफोरखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गिबियाव गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ BTRनि दावबायसा बर'आ नेशनेल आर्चारि गेलेगिरि कहेला बर'नो बेराम फाहामथाय लानो 20,000 राङारि अनसुंथाइ होदों। गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोना थानाय बर' फिसा नेशनेल आर्चारि गल्ड मेडेलिस्ट कहेला बर'खौ खौरां लाहैदों BTR खुंथायनि दावबायसा बर'आ। बिथां दावबायसा बर'आ कहेला बर'खौ गोजौ फाहामथायनि थाखाय दिल्लीनि एम्ससिम लांनो 20,000 राङारि अनसुंथाइ होदों। बिथांनि बे अनसुंथाइआ जोबोरैनो बाख्नायथाव आरो सुबुंफोरनि थाखाय गेदेर बिहोमा। नैथि रादाबाव दङ रिक्सा सालायगिरिया जिनाहारि खालामदों सासे आइजोखौ। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। सानै रिक्सा सालायगिरिखौ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि अजदआव समबारखालि आसाम पुलिसा हमदों। हमजानाय सानै दायनिगिरिखौ नगेन सैकिया 25 बोसोर आरो अरबजित कलिता 22 बोसोर होनना फोरमायदों। बे मुगैथाव लाजिथाव जाथाया आसामनि जरहाट टाउननि अमरहाट बाजाराव जालांबाय। पुलिसा मिथिहोदों दि अजन्ता बाइपासनि नगेन सैकिया आरो मालु आलिनि थागिबि अरु कुमार कलिताया सासे आइजोखौ बाजारनि खोमसि जायगासिम बोनानै लाङो आरो जिनाहारि खालामो होनना SI इन्दुमणि गगैनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो आइजोखौ बोखाङो। गुबुन फारसे पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव लोगो लोगोनो सानै दायनिगिरिखौ हमनो मोनो। गाग्लोबजाग्रा आइजोखौ पुलिसा जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालसिम लानानै थाङो। फोरमायनाय बायदिब्ला गाग्लोबजाग्रा आइजोआ रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन। दायनिगिरि सानैखौ गोख्रों साजा होनो रायजो राजाफ्रा गोख्रों दाबि खालामदों। थामथि रादाबाव दङ आगस्तनि गिबि हाप्तायावनो जानो हागौ HS हायार सेकेन्डारिनि आनजाद खुंफुङाब्ला गुबुन राहा गैया। मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रुनुस पेगुजों आसु, एबसु, बर' थुनलाइ आफाद, असम साहित्य सभाजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादखौ लानानै सावरायनाय जायो। फरायसाफोरखौ आनजाद होनो थाखाय थियारि जानानै थानो खावलायदों। आगस्त दाननि गिबि हाप्तायावनो हायार सेकेन्डारिनि आनजादा खुंफुंजानो हागौ। अदेबानि मेट्रिकनि थाखाय दासिम लानाय जायाखै जेबो थिरांथा होनना फोरमायदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि कभिड थासारिखौ नोजोर होनानै माबायदि आनजाद खुंफुंनाय जागोन बिनि सायाव मैया सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजों गुवारै सावरायनाय जायो होनना बुङो। मानोना CBSE एबा गुबुन रायजोफोरनि बर्ड आनजादफोरखौ दोनथ'नाय बायदि आसामावबो आनजाद खुंफुंनायनि जेबो राहा नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै आनजाद खुंफुंनो थाखाय खावलायदों सोरखारखौ। आनजाद खुंफुंनो थाखाय मोनसे SOP थियारि खालामनांगौनि सायावबो बिथांमोना सावरायदों होननानै फोरमायो। आनजाद खुंफुंनो थांनायाव जाहाथे आनजाद हलाव फरायसाफ्रा होंगो दोंगो जानाङा बेनि थाखाय सोरखारखौ आनजाद हलफोरखौ बारायना होनो थाखाय खावलायदों। जिहेतु सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा आनजादनि आयदाफोरखौ खमायना होनाय जागोन, बेनिखायनो बे आयदाफोरखौ फरायसाफोरनि गावनि सायख'नाय आयदा जानांगौ होननानै खावलायदों होननानैबो फोरमायदों एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा पुलिसा 42 कार्टन आयेन बेरेखा जौ बोखांदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव आसाम पुलिसा ड्राग्स आयेन बेरेखा जौ आरनि बेरेखा गोख्रों सिग्रोमगासिनो दं। बेनि गेजेरावनो मैया मुसलपुर पुलिस थानानि सिङाव बेलगुरि सकआव सिग्रोमनानै बोखांनो हादों आयेन बेरेखा जौ। पुलिसा खमैबो 42 कार्टन आयेन बेरेखा जौ बोखांनो हायो। बेनि गेजेराव मोन 15 कार्टनाव किंफिशार बियार आरो मोन 30 कार्टनाव हेमेन 9000 बियार दंमोन। बे जौखौ ML 08E3773 नं मारुति इक' गारि गंसेयाव मुसलपुरनिफ्राय निकासि फारसे लांगासिनोमोन होनना मिथिहोदों। जौजों लोगोसे मुसलपुर पुलिसा सालायगिरि चन्दन दास आरो सन्धरा गयारिखौ हमनो हायो। 2022नि स्टेट बर्ड आनजादखौ खुंफुंनाङा होननानै हादोरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआव दाबि खालामदों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ बोखारनांगौनि फरायसाफोरनि गोख्रों दाबि। हादोरनाङैनो कर'नानि थासारिखौ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानै हादोरनि गोबां रायजोफोराव आनजादफोरखौ फासयनाय एबा बन्द खालामनाय जादों। बेफोरबायदिनो माखासे रायजोफोराव सोरखारफोरा आनजाद खुंफुंनायनि थाखाय सावरायगासिनो दं। बेनि गेजेरावनो स्टेट बर्ड आनजादखौ खुंफुंनाङा होननानै जौसिन बिजिरसालिसिम सौहैदों फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा। खमैबो 6469 बिमा बिफाफ्रा आनजाद खुंफुंनाङा होनना दाबि खालामना जौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ होदों। उकिल ममता शर्मा, अनुप्रा श्रीवास्तव आरो हादरनि सा 6469 बिमा बिफाया आनजाद बन्द खालामनो खावलायदों।
आनजादनि सोलाय आलादा राहा लानो थाखाय जौसिन बिजिरसालिनि खाथियाव खावलायदों। BTRआव गोदान गंसे जिल्ला दानो थांगासिनो बे बाथ्राखौ मिथिहोदों BTRनि चिफ मानाव प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर महकुमाखौ 15 आगस्टनि सिगां आसाम सोरखारा जिल्ला हिसाबै फोसावगोन आरो गंसे जिल्ला जानो जिखिनि गोनां बेनि गासैबो खामानिखौ मावगासिनो दं होनना प्रमद बर'आ बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रिया बेनि थाखाय गासै हाबाखौ मावनो बिथोन होदों होनना मिथिहोदों। तामुलपुरखौ गंसे जौगाखां टाउन बानायनो BTR सोरखारा थांखि लादों होननानैबो फोरमायदों। गोजोनथाव खौरां, आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मासिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया गिबि खेब आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि जानायनि उनाव हादरनि राजधानी दिल्लीयाव दावबायदों। दिल्लीसिम आगान हैना भारतनि लेङाइ हादरगिरि राज्य सभानि चेयारमेन मानगोनां वेंकैया नायडू आरो लक सभानि बुंथिगिरि मानाव ओम बिरला बिथांमोनखौ लोगो हमदों। बेसेनगोनां सावगारिखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामना बिथां बिस्वजित दैमारिया बुंदों दि बिथांमोननि आदर्श आरो थुलुंगाखौ बिथाङा अराय मान खालामो होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम सोरखारनि गोदान थांखि। सोरखारि मावख'आव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, हादरगिरि रामनाथ क'विन्द आरो ग'पिनाथ बरद'लैनि फट' थाथारनांगोन होनना फोसावदों। नैथि केबिनेट मेलाव रायजो सोरखारा माखासे गोनांथार थांखिफोर लादों। बे थांखिफोरा जाहैबाय BJP दैदेननाय मित्रजों सोरखारनि नैथि खुंथायनि मैया ब्रैथि केबिनेट जथुम खुंफुंनाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि आफादगिरि मासि सामलायनायाव जनता भवननि कनफारेन्स हलाव खुंफुंनाय जथुमाव माखासे गोनांथार थांखि लानाय जालांबाय। बे केबिनेटआव आसाम सोरखारा थांखि लादों दि दानिफ्रायनो बोसोरफ्रोमबो आसाम रत्न बान्था, आसाम बिभूषण बान्था, आसाम भूषण आरो आसाम श्री बान्था होनाय जागोन होनना फोसावदों। सिगाङाव आसाम रत्न बान्थाखौ 3 बोसोरनि उन होनाय जादोंमोन। आसाम रत्न बान्था मोनगिरिखौ नोगोद 5 लाख रांजों आरो बिभूषण बान्था मोनगिरिखौ 3 लाख रां होनाय जागोन होनना फोरमायदों। 12 जुलाइनिफ्राय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय मित्रजों सोरखारनि गिबि बाजेट जथुमा जागोन। बेजों लोगोसे केबिनेटआव थांखि लानाय जायोदि रायजोनि मोनफ्रोमबो सोरखारि मावख'आव गाहाय मन्थ्रि, हादर बेंगिरि आरो ग'पिनाथ बरद'लैनि फट' दोननाया गोनांथार होननानै। दैबानायाव खहा जानाय फरायसालिफोरनि फाहामथायनि बिबानखौ जिल्ला बेंगिरि एबा DCनो होनाय जादों। 1 एप्रिलनिफ्राय 30 अक्ट'बरनि गेजेराव फाहामनो नांगोन बे फरायसालिफोरखौ। खयलानि सिखाव फालांगिखौ बन्द' खालामनायनि सत्तआव 30 मार्चसिम सागरलिया गेटखौ खयला ट्राक थांलाय फैलाय खालामनो हेंथा खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट खालाम आरो रादाबखौ फेसबुक, WhatsApp लोगोफोरनो शेयार खालाम। दासिमबो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। उननि समाव आं रादाब लाबोयोब्ला नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।